गिबियाव नोंथांमोननि मिडिया अनसायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आं बाक्सा जिल्ला बनसुनि आफादगिरि बनसुनि 9 लाख बिफां फुलि गायनाय जि मुभमेन्ट, बे मुभमेन्टआ सारा बिटिसिआव सोलिबाय थानायनि गेजेरावनो दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै नैबे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरदला होननाय गामिनि सिङाव बरदला गामिनि जों सारापातनि जाखांफुनाय जौमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनजों खौसेयै बनसुआ खमैबो 2000सो बिफां फुलि गायनो थाखाय मोनसे हाबाफारि लादों। आरो बिनि अनगायैबो जोङो बाक्सा जिल्लानि दाब दाब जायगाफोराव जेरैहाय दोलबारि दावगा आफाद बिजाबखुलि, बिनि अनगायैबो दोलबारि आइजो अनसाय आफाद बिथांमोनजोंबो बनसुआ खौसेयै बिफां फुलि गायनो थाखाय दिनै हाबाफारि लादों। खमैबो बाक्सा जिल्ला हिसाबै जों 20निफ्राय 30 रोजा बिफां फुलि गायगोन दिनै। बिनि थाखाय नैबे बिफां फुलि गायनायाव जायफोर बिथांमोना जोंखौ मदद खालामबाय, बिनि थाखाय आं बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खनसेबाव अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। लोगोसेयैनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि साफ्रोम फरायसा अनजालु अनजालि नोंथांमोनखौ नोंथाङा मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जेन खमैब्लाबो फांसे बिफां फुलि गायनो थाखाय जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै खावलायहरनाय थाबाय। आरो दिनैनि सानाव, दिनैनि दिनाव जों बर' माहारि फरायसा आफादा फरायसाफोरजों गोबां खामानि मावगासिनो दङ आरो जोङो नोजोर होबाय दङ। दिनैनि दिनाव बर' गथ'फोरखौ बांसिननिफ्राय बांसिन ड्राग्स, डेन्ड्रेड बायदि बायदि निसा जातीय बेसादखौ बाहायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जों जेराव थाङो बेवहायनो खालि नुनो मोनोखि बहाबा तिनिआलियानो जा, बहाबा खालपारानो जा, खालि जोंनि बर' गथ'फोरखौ जमा जमा जानानै गाज्रि आखु, गाज्रि बेबहार खालामनायखौ जों नुबोगासिनो दं। फैबाय थानाय समाव बैफोरबायदि गाज्रि खामानिखौ फोजोबनो थाखाय इयुनाव बर' फरायसाफोरनि खामानि मावनो थाखाय बनसुआ जेब्लायबो सांग्रां जानानै दङ आरो फैबाय थानाय समाव जोङो बैफोरनि थाखाय गोख्रोङै खामानि मावगोन होननानै आं खोथा होयो। गोजोन्थों।